Good morning, सनाफोर नै फुंबिलि पहराव मादैया नैबे लाल साहाजों मामोनलाय बाटारजों बन रुटिजों एवनायजोंनो नोंसोरखौ बरायहरनाय लानाय जालायबाय दे सनाफोर। आसा खालामो दिनैनि दिनावबो बयबो मोजाङै दं होननानै दे सनाफोर ओखिफोर। मादैनि भिडिअ'आ नै बेजोंनो जागायहरनोसैलाय सनाफोर। सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबोबा अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलायदो दे सनाफोर। मोजां मोजां कमेन्ट्सफोर लिरहरलायदोलाय। मादैया नै गगा मोनदों दे रायजोफोर। मादैनि भिडिअ'आ नै जानाय लोंनाय संनाय खावनाय बेनोसै। बिदिब्ला मादैया भिडिअ'खौ स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर। नोंसोरबो नायलांबाय थादोलाय। सबायजों दाउ गोरानजों संसै दे रायजोफोर। नै थाव सेरग्रोबाय। दिनै ना रुवा दे सबायखौ आलदा आइटेमसो संगोन नायलांबाय थादो रायजोफोर। जेरै साम'जों सबायजोंखौ सङो बेबायदि आइटेमसो संगोन। मोजाङै रुइनायनि रुग्रोला दिनै। होसननोसै दाना दाउखौ। बरिया संजानोसै मादैमोनहा दिनै रायजोफोर। गोथाव गोथाव टेस्टि टेस्टि होफाबनानै होथ'नोसै बेखौ एसे थरमबा हालदै हुलदै होनानै सबायखौ होसननोसै। गुर आरि होखांबाय नै जोंहा दाना हालदै होनोसै। एवथमनानै खोबहाबनानै होथ'नोसै दे रायजोफोर। दानिया सबायखौ होनोसै दे रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअ'खौ। बरिया जाखानोसै जोङो टेस्टि टेस्टि। गथ'फोरा दाउखौ बारा जानो बायो नालाय गोरा गोरि नालाय अमाजों संनोसै एसे। अमाजोंखौबो बिदिनो रुनोसै रायजोफोर। दाना जि खोबहाबनोसै दै होनानै ग्लब ग्लब ग्लबनो। बेखौ एसे एवथबथ'नोसैलाय र'। बेदरनि रसा गग्रोथोंसै। मन ग्लोम ग्लोम होनसै एबार रायजोफोर। दानिया दै होनोसै रायजोफोर। ग्लाब ग्लाब गोदौ होखानोसै। पुरा बुरजा होखाथारनोसै दैखौ। बुरजा होखाथारनोसै खोबहाबनानै होनोसै दाना। खोबहाबनोसै दाना। दा गोदौबा खारदैखौ होनोसै। ग्लाब ग्लाबनो खोबहाबथ'बाय। नै जोंना साराया नायलाय रायजोफोर बेसेबांबा गिदिर। बे रुइगौमानि दैखौ बुरजा होनांगौ जाहैबायना। अराबो नै ब्लाव ब्लाव बनजार बायदि हुंखायो जोंना। सबाय अमाजों जानायनि। अमाया बांद्राय गोरा नङा नालाय अमायाबो गोरान दे रायजोफोर। ओरै दाउदै एवनोसै गथ'फोर जानोनो स्कुलाव थांनायनि मानायनि। दाउदैखौ एग्लियासै दे आं रायजोफोर। नै गथा गथा बिदि खालामनानै एवबाय। सबायाबो ओरै हुइसेल होगासिनो दङ। ओरै दाउजों सबायजों रुगासिनो दङ अरदाबाव। गोदौबायदां खारदै होनांसिगौ बेखौबो। जाबायानो दाउदै एवनायाबो रायजोफोर। खारदै होबाय जोंना। एबार नै गेरेबखाजोब्बाय दे रुइनांसिगौल'सै सबाया। रुइखाजोब्बाय नै दोग्लोन जासिगोन। एबार खारदै होबाय जि गोथाव जाखासिगोन दे रायजोफोर। लुबैनाङा दे जोंनि सबायजों दाउ गोरानजों संनायखौ।
रायजोफोर नै मादैया हाखु दाखु ओंखाम जानानै थांसै दहाय दाउदै एवनाय दे रायजोफोर नै दाउदै एवनायजों नैबे बानलु बाथोन लानोसै संख्रि एसे लानोसै नै ओंखाम मुथासे लाबाय दैयाबो नै बारा जालायबाय नै बानलु बाथोन लानोसै मादैया एसेनो दालि जहल एसे लानोसै जाला जालि जानानै थांसै रायजोफोर हाखु दाखु गथ'फ्राबो जानानै थांजोब्बाय परिखा सोलिगासिनो दङ दिनैनिफ्राय हासबेन्डआबो जानानै थांबाय रायजोफोर नायलांबाय थादों लावबाबो माइ रोगानो जानानै थांबाय उननि संनायखौ सबाइ ओंख्रि संनाया मोनस्लाबासै दे रायजोफोर ओंखायनो बे दालिजोंनो जों जाबाय बिहावा सबाइ जाया नालाय बिहावनो संनाय दालि ओंख्रिखौनो जों जाबाय दाउजों सबाइजों अमाजों सबाइजों संनाय जानाय भिडिअखौ आं देखायनाय जानाय नंला दे सनाफोर दा मोनायावसो जों जाफैनाय जासिगोन दाथ' जों नैबे दालि जहल दाउदै फाजाजोंनो बानलु बाथोनजोंनो जानायखौ देखायहरबाय आं रायजोफोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ सनाफोर बारा खामदों नै ओंखामा होमबाबो जायो गुदुं गुदुंहाय गोथाव मोनो जोंना दिनै एसे लेट जादों ओंखायनो गथ'फोरखौ हगार हरग्रोनो मोन्दों ओरैबाबो जोंखौ 8टा साराय 8टायाव फैबाबो नि बङाइगावसिमथ' ओरैनो 20-25 मिनिटफोरजोंनो मोनहैयो रायजोफोर जोंखौ ओरैनो दोनहैबाय थायो नि बङाइगाव जों न'निफ्राय हाखु दाखु जानानै थांसै साराय 8टाफ्राव हाबबाबो क'क्राझाराव नि बङाइगावआव दोनहैयो 9टा 35आवसो हगारो ओंखायनो जोंनो 9टा गाहामाव फैबासो राइट जायो रायजोफोर दिनै 9टायाव फैगोन होमबा बरपेटायाव साराय 10टायावनो मोनहैयो रायजोफोर बरपेटा र'डआव जाखांबाय दे रायजोफोर मादैया हाखु दाखु मादैया जाखांनानै नै गावबा गाव जानायखौ हाखु दाखु सुनानै थांसैलाय रायजोफोर मा खालामनो हिनजावनि फिसाया बिदिनोसै जेरावबो हाखु दाखुजों सनाफोर मोनसेल' मोजां ब्लगखौनो आं दिन्थिहरनो हाया लासै आराम गोसो बायदिखौनो होनसोन हनदलसो जालायलाङो एखमबा आंखौबो दोनलांनांसिगोनसो बिबथिखौ होनदां आंखौ दोनलांनांसिगोन होननानै रायजोफोर नै सुखांबाय थोरसिखौ रेगाव दोनबाय आङो बेखौ टिफिनखौ हरै दोनहैयो जोंहा दै बथलबो सोना लाखाबाय नै मादैया खावसे बियो दै बथल मैयासो गोदान लाबोनाय दे रायजो ओंखायनो आं बाहाय लांसै आं फ्लाक्सखौ लांबाय थाला जि गिलिर जायो दैखांलांनो बेहायनो सोनानै लाबाय आं नै लोंनो गुदुंखौ दुंब्रु गुदुंखौनो गुसु खालामनानै दोनो नालाय जोंहा बेहाय लाबाय आं दाना ओंखारलांसै मा मोनबायानो नै रायजोफोर जोंहा एसे जबावनांगोन दाहां नै लाव ना जबहोदो एसे एथ' बुरजा नङाबा ओंख्रिया गथ'फोरबो एसे जबावनांगोन दे रायजोफोर नै जोंहा एसे लाव जादों गोथावानो जाखासिगोन सबाइजों दाउ गोरानजों पुरा टेस्टि मादैमोनहा दाना नै अमाजों सबाइजों संनोसैलाय ओरै जानायखौसो देखायहरनाय जायासै दे रायजोफोर बिराद आफस'स जाबाय आङो सबाइ ओंख्रिखौ जानाय देखायनो थाखाय उसुबिदानि थाखाय हाखु दाखुनि थाखाय आं जास्लाबनो हायासै मोनाखैबो नालाय सबाइजों दाउजोंआबो दासो मोनबाय नालाय रायजोफोर ओरैजाय नै साबाय रायजोफोर बेखौ गाव ओरैनो एवनानै होआसै दे बेखौ रुग्रोदों नै सानानै ओरै होसननोसै अमायाव नायलांबाय थादो दे मादैनि भिडिअखौ जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ सनाफोर अननानै साबस्क्राइबफोर खालामहरलायलायदो मोजां कमेन्टसफोर लिरहरलायदो जोंनि सबाइ ओंख्रि संनायखौ मोजां नुयोब्ला रायजोफोर ओंखारबायानो रायजोफोर टाइम जानाय लगे लगे नै गेट बाय बिबोनां गेजेरजों दोनलांजानोसै आङो हनै
बाइकजोंसो दे बाइकजोंबा आंहा एसे गाखोनो खस्थ' मोनो रायजोफोर हाया हाया मोनथारो आङो स्कुटिजोंबासो मोजां मोनो थांबाय थानोसै नै मादैया फैथारगौ ट्रेनाबो गुवाबारि मोनबाय हांखोनो थोनो जाबाय मादैनि भिडिअ'आबो एसेनोसै बाय बाय